खुलुमबाय आरो दिनैनि भिडिअसिम आं गासैखौ बरायबाय। आंनि मुङा मनजित बर'। आं दिनैनि भिडिअखौ आंनि भिडिअफोरसिम फैनाय खायसे कमेन्टफोरखौ लानानै नैबे भिडिअखौ बानायदों। दा आं मोननैसो कमेन्ट लादों। दा बेनिनो गिबि मोनसे कमेन्टखौ आं फरायनानै गिबि कमेन्टआव दङ। बेखौ लिरहरदों बिरला बसुमतारिया। बिथाङा लिरहरदों, सार मानो गोबां सान फोरोंथाराखै? नोंनि क्लासखौ गोबाङानो मिस खालामगासिनो दं। दा गिबियावनो आंनि क्लासखौ मिस खालामदों होननायनि थाखाय आङो मिस खालामनायफोरनि थाखाय साबायखर बावहरदों। आरो मानो आं एसेबां सान फोरोङाखैमोन बेनि फिननायखौ एबार आं होनो लादों। जे थांनाय 11 सेप्तेम्बराव आंनि जोनोमगिरि बिमा थामहिनबा आंनि आइया रुंसारि जालांदोंमोन। हार्ट डिजिजआव थामहिनबा बिखानि बेराम दंमोन, बेयाव रुंसारि जालांदोंमोन। आरो बेनिखायनो आं बेनि उनाव दुखुआव गोग्लैना दंमोन। लोगोसे जि सारादु बेखौ खुंनायनि थाखाय आङो लाहार फाहार खालामगासिनो दंमोन। ओमफ्राय 1 दान थामहिनबा 11 अक्ट'बराव आङो बेनि सारादुखौ फाथिदोंमोन। स' बे खामानियाव आं एसे बेस्थ' जाना दंमोन। आरो लोगोसे सारादु जोबनायनि उनाव आंनि आफायाबो खायसे बेरामाव थामहिनबा जब्रायाव गोलैनानै थादोंमोन। बेनि थाखाय आङो बे जब्राखौ नायनो थाखाय खायसे हस्पिटाल थांनो गोनां जादोंमोन। आरो बेयावनो आङो गोबां मुखुब जाना थानो गोनां जादों। आरो लोगोसे फारसेथिं फोथारावबो खायसे खामानि सोलिगासिनो दंमोन। बेनि थाखायनो गोबां सान आंनि नैबे चेनेलाव थामहिनबा सानखान्थि आरो बिगियान नैबे चेनेलाव जेबो भिडिअ आपल'ड जायाखैमोन गोबां साननि थाखाय। गुबुन मोनसे कमेन्टखौ लाबाय। बेखौ लिरहरदों बय एफ। बिथाङा लिरहरदों, नाइस सार थेंक्स। बिथाङा थेंक्स भिडिअनि थाखाय थेंक्स होदो आरो बेखौ आं वेलकाम खालामबाय। सार अन्नानै हिस्ट्रिनिखौ मोजां बुजायना हो। दा हिस्ट्रिनि जिथु सिलेबास बिथाङा मोनसे आंनि जिथु सिलेबासखौ बुजायनाय मोनसे भिडिअ बेयावनो बे कमेन्टखौ हरदोंमोन। बेनिखायनो दा बिथाङा हिस्ट्रिनि सिलेबासखौ बिहरदों, बेखौ बुजायना होदों। दा खोथाया जायो ओरैबायदि जे आङो मेथ्स, एडभान्स मेथ्स आरो साइन्स बे मोनथाम साबजेक्टनि आं फोरोंगिरि। बेनिखायनो आं बे मोनथाम साबजेक्टखौ आं मोजाङै बुजायना होनो हायो। बेनि सिलेबासफोरखौ मोजां बुजायना होनो हायो। नाथाय हिस्ट्रिनिखौ आं बेसे मोजाङै बुजायना होनो हागोन बेयाव आंहा डाउट दं। जुदि हिस्ट्रिनि सिलेबासखौ मोनाखैबाथाय आंनो कमेन्ट होबानो जाबाय, आङो PDF फाइलखौ हरगोन। नाथाय बेखौ मोनसे भिडिअ बानायनानै आं बुजायनो बेसे मोजाङै हागोन बेयाव आंहा डाउट दङ। बेनिखायनो बेनि भिडिअखौ आं बानायनो हागोन होननानै आङो खोथा होनो हानाय नङा। आरो लिरहरबावदों बिथाङा, हिस्ट्रिनि सिलेबास हरलाय सार। दा हिस्ट्रिनि सिलेबासखौ जुदि हिस्ट्रिनि सिलेबासखौ PDFखौ नांगौबाथाय आं बेखौ हरनो हागोन। बेखिनियानो। एबार गुबुन मोनसे कमेन्टआव फैनि। बे कमेन्टखौ लिरना हरदों जयन्त कुमार ब्रह्मआ। बिथाङा लिरना हरदों, थेंक इउ सार फर ... थामहिनबा भिडिअनि थाखायनो बिथाङा बेखौ साबायखर बावहरदों। आं बेखौ वेलकाम खालामबाय। आरो लोगोसे लिरहरदों, सार आंनो साइन्स लेसनफोरनि नट्स नांगौमोन, एग्जाम जानोसै प्लिज सार। दा साइन्सनि नट नांगौ होनना बुंदों। दा साइन्सनि नटफोरखौ बेफोरबायदि भिडिअ खालामना एगारनायाबो एसे सहस बाथ्रा नङा, गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो आं बुंदों जे जिहेतु दाथ' फरायसालिफोराबो गेवबाय नालाय, बेनिखायनो फोरोंगिरिफोरनिबो एसे मदद लादो स्कुलाव। आरो आङो हानायखिनिखौ नाजागोन, नैबेयाव भिडिअ खालामना आपल'ड खालामनो आं नाजागोन। स' थेवबो गावनो हारसिङैबो फराय, सारमोननिबो हेफाजाब ला, आरो आंबो नैबे चेनेलाव हानायमानि भिडिअखौ बानायना एंगारनो नाजागोन। एबार 4 नाम्बार नेक्स्ट कमेन्टआव फैनि जों। बेखौ लिरना हरदो सन्जु गेमिं टिभिआ। बेयाव लिरदों, फार्स्ट भिउ सार। माने आंनि भिडिअखौ गिबि नायजेनदों आरोखि। आं एगारनाय जाय मोनसे भिडिअखौ बिथाङा फार्स्ट नायदों बेखौ लिरना हरदों। आरो गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। एबार नेक्स्ट कमेन्टखौ लिरहरदों DNB साइन प्रडाक्शनआ। बिथाङा लिरहरदों, बुजिदों सार।
आं फोरोंनायखौ बुजिदों होननानै फोरमायनो थाखाय गोसो गोरबोजों आङो साबायखर बावबाय। गुबुन मोनसे कमेन्टसिम फैनि बे कमेन्टखौ लिरहरदों प्रमद बसुमतारिया। बिथाङा लिरहरदों सार चेप्टार 9 खौ हरलाय। आरो एखे रोखोमनिनो कमेन्ट बिरला बसुमतारियाबो लिरहरदों सार बे लेसननि उनाव लेसन 9 खौ फोरों। बिथाङा जाय आंनो बे कमेन्टखौ लिरहरदोंमोन बे कमेन्टआ जाहैबाय आंनि जितु लेसन 5 एडभान्स मेथ्सनि लेसन 5 आव हरदोंमोन। थामहिनबा लगनि जितु जोङो चेप्टार दं बे चेप्टारखौ फोरोंनाय समाव बे कमेन्टखौ हरदोंमोन। थामहिनबा बिथाङा बेखौनो बुंनो नाजादो दे लेसन 5 नि उनाव लेसन 9 खौ फोरोंनांगौ होननानै एडभान्स मेथ्सनि लेसन 9। एडभान्स मेथ्सनि लेसन 9 आव दंमोन जोंहा मा कअर्डिनेट ज्यामेट्रि दंमोन ना। आरो बेखौ आङो खोथा होयो जे नैबे जाय भिडिअखौ नायगासिनो दङ ना बे भिडिअनि नेक्स्ट जि मोनसे भिडिअ बे भिडिअनि उनाव जि मोनसे नेक्स्ट भिडिअ नैबे आंनि चेनेलाव आपल'ड जागोन बै भिडिअआनो जाहैगोन चेप्टार 9 नि भिडिअ। थामहिनबा एडभान्स मेथ्सआव आङो चेप्टार 9 खौ जोबोद थाबैनो जागायफिननोसै। एबार गुबुन मोनसे कमेन्टसिम फैदो बेखौ लिरना हरदो खानजु बसुमतारिया। बिथाङा लिरदों सार स्पेशल टेटनि सिलेबासाव थानाय मेथ्सनिखौ फारि फारि भिडिअ खालामना हो। दा खानजु बसुमतारि बा खनजु बसुमतारि नोंथाङा अबेखौ स्पेशल टेट होनना बुंखो बेयाव आंहा एसे डाउट जाबाय। ना बेयो एलपि टेट ना इउपि टेट ना बेयो मा जाहैखो ना हाई स्कुल टेट ना हायार सेकेन्डारि टेट आंहा बेयाव एसे कनफिउज जाबाय। जायखिजाया आं जुदि टेटनि थाखाय भिडिअ बानायोब्लाथाय बै भिडिअफोरखौ आं नैबे चेनेल सानखान्थि आरो बिगियानाव आं बेखौ एंगारा। बेखौ आं एंगारो गुबुन मोनसे इन्टारभिउ रिलेटेड आंहा मोनसे चेनेल दंबावो। बै चेनेलनि मुङानो जाहैबाय बर' इ सानखान्थि आरो बै चेनेलावसो आङो बै भिडिअफोरखौ एंगारगोन। आरो नोंथाङा जुदि बै चेनेलसिम थाङाखैब्लाथाय आङो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावनो आंनि बर' इ सानखान्थि इउटुब चेनेलनि जितु लिंक बेखौ होना दोनदों। बै लिंकजों थांनानै आंनि बर' इ सानखान्थि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। अब्लानो भिडिअफोरखौ मोनगोन आरोखि। दा गुबुन मोनसे कमेन्टसिम फैनि बेखौ लिरना हरदो DNB साइन प्रडाक्शना। बिथाङा लिरहरदों भेरि गुड फारि फारि होलांबाय था सार। जोबोद गोजोनबाय नोंथांनि साजेसननि थाखाय। आरो थारैनो आङो गासै मेथ्स साइन्स एडभान्स मेथ्स दाथ' आं क्लास 10 निखौ बानायगासिनो दं। बेखौ आं फारि फारियैनो होलांगासिनो दङ आरो इयुनावबो आङो फारि फारि होलांबाय थागोन। गासै आङो फोजोबनो नाजाथारगोन आरो आं सानो आं फोजोबनोबो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। नेक्स्ट जोङो जोबथि मोनसे सोंथि लानोसै जोबथि मोनसे कमेन्ट लानि बेखौ लिरहरदों भारती दैमारिया। बिथाङा लिरहरदों थेंक्स सार लाभ योर टिचिं। भारती दैमारि आंनि फोरोंनायखौ मोजां मोननायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनबाय। आसा खालामो आंनि भिडिअफोरखौ बिदिनो नायलांबाय थागोन। दा आरो आङो गुबुन कमेन्ट लाबावलिया दिनैनि थाखाय। जायफोरा कमेन्ट हरदों बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। बेफोरबायदिनो इयुनावबो आंनि भिडिअफोराव कमेन्ट हरबाय थागोन बा माबाफोर सोंथि दङब्लाथाय माबाफोर डाउट दंबाथाय बेफोरखौबो सोंहरगोन होननानै आसा खालामबाय। आरो आं फिन गासैखौबो खेबसे साबायखर बावनानै दिनैनि नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।